Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। स' फ्रेन्ड्स, आंनि गावनि माखासे एंगारनो हायै खामानिफोरनि जाहोनाव गोबाव सम नोंथांमोननि सेराव भिडिअ लानानै फैनो हानाय जायाखैमोन। दा बे साननैसोनि सिगाङाव बेफोर गासै खामानिखौ फोजोबनानै दिनैनिफ्राय आं उदां जाबाय आरो दिनैनिफ्राय नोंथांमोना आंनि बे चेनेलाव सिगांनि बायदियैनो गोदान भिडिअ मोनबाय थासिगोन। स' बिदिब्ला नोंथांमोननि गोबां कमेन्ट्सनि गेजेरनिफ्राय मोनसे रोखोमनि कमेन्ट्सखौ आं गोबां नुनो मोनदोंमोन आरो नोंथांमोननि खावलायनाय बायदि बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैनाय जादों। नोंथांमोना मिथिगौ, आसामाव गोबाव सम पीएम किसान आसनि राङा हाबालासिनो दङमोन आरो दा बे रांखौ आसाम सरकारथिंजायनिफ्राय एप्रुभ खालामनानै होनाय जाबाय। जायफोरा बे आसनिनि रांखौ मोनाखैमोन एबा जेसेबां इनस्टलमेन्टनिफ्राय पेन्डिं जानानै दङमोन, गोबाङानो बे रांखौ मोननो हादों आरो गोबांनिनो बेंक एकाउन्टआव बे राङा हाबाखै। बिदिब्ला बे नोंथांनि एकाउन्टआव रां हाबैनि जाहोना गोबां जानो हागौ, नाथाय आं बेवहाय बेफोर रां हाबैनि जाहोनखौ बे भिडिअआव सावरायनो लानाय जायाखै। बे भिडिअनि गेजेरजों खालि नोंथाङा बबे इनस्टलमेन्टनि रांखौ मोनखो, नोंथांनि आइडिया एक्टिभ दं ना इनएक्टिभ दं, बेखौल'सो सावरायनो लानाय। बिदिब्ला नोंथांमोननि खावलायनाय लेखा माबोरै अनलाइन चेक खालामो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनानै होनाय जागोन। बेनि थाखाय नोंथांमोना गावगावनि मबाइलजोंनो बेखौ गोरलैयैनो चेक खालामनो हागोन। गावगावनि मबाइल स्क्रिननि क्रोम ब्राउजाराव थांनानै नोंथांमोना बेवहाय टाइप खालामनानै होब्लानो जाबाय। जे नोंथांमोना बेवहाय टाइप खालामनानै हो pmkisan.gov.in होननानै नोंथांमोना सार्च खालामनानै होब्लानो जाबाय। सार्च खालामनानै होनायनि उनावनो नोंथांमोना पीएम किसान सम्मान निधि आसनिनि जि अफिसियेल वेबसाइट बेबायदियै गेवनानै फैगोन। दानिया नोंथांमोना बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव चेक खालामनानै लानो हागोन। स' बेवहाय दानिया नोंथांमोननि जि रां, बे रां हाबनायखौ माबोरै अनलाइन चेक खालामनो हायो बेखौ नोंथांमोननो बेवहाय आं दिन्थिनानै होनाय। स' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय दानिया गाहायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय गासै डिटेल्सखौ बेवहाय मिथिनानै लानो हागोन। बेनिनो दानिया नोंथांमोननि जे रां, बे रां हाबनायखौ चेक खालामनो थाखाय नोंथांमोना गाहायथिंजाय फैयोब्ला बेवहाय नोंथांमोना मोनसे बेयाव नुनो मोनगोन बेनिफिसियारि स्टेटास। बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनावनो बेवहाय मोनसे फर्म गेवनानै फैगोन। दानिया बेवहाय नोंथांमोना गोबां रोखोमै बेखौ चेक खालामनो हागोन। स' बेवहाय नायदो, नोंथांमोननि मोनसे पेज गेवनानै फैगोन। स' बे पेजआवहाय नोंथांमोना दानिया बेवहाय नुनो मोनगोन जे नोंथांमोननि मोनथाम रोखोमै बेवहाय नोंथांमोननि जे रां, बे रांखौ नोंथांमोना मोनथाम रोखोमै नायनो हागोन। बेवहाय नायदो, नोंथांमोना गिबियाव आधार नाम्बारखौ होनानैबो नोंथांमोना बे जिथु रां, बे रांखौ नायनो हागोन। नङाब्ला एकाउन्ट नाम्बार होनानैबो नोंथांमोना बेखौ चेक खालामनो हागोन। नङाब्ला नोंथाङा जे मबाइल नाम्बारजों एप्लाइ खालामदोंमोन, बे मबाइल नाम्बारखौ होनानैबो नोंथांमोना बेखौ गोरलैनो चेक खालामनानै लानो हागोन। स' बेवहाय दानिया नोंथांमोना बे मोनथामनि बबे मोनसे अपसनखौ साबजायो नोंथांमोना बेखौ होनानै चेक खालामब्लानो जाबाय। स' बेवहाय आं जिहेतु नोंथांमोना दिन्थिनानै होनो थाखाय एकाउन्ट नाम्बारखौ होनानै बेवहाय नोंथांमोना दिन्थिनानै होनो थाखाय आं बेवहाय एकाउन्ट नाम्बारखौ सेलेक्ट खालामबाय। बेनिनो नोंथांमोना दानिया नोंथाङा जे एकाउन्ट नाम्बारजों एप्लाइ खालामदोंमोन, बे एकाउन्ट नाम्बारखौ बेवहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय। बेवहाय नोंथाङा एकाउन्ट नाम्बारखौ एन्टार खालामनानै होदों। बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों गेट डाटा दङ, बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव बेबायदि लडिं जागोन। स' नोंथांमोना दसे सम बेवहाय नेनो नांगोन। बेबायदिनो दसे सम नेनायनि उनाव नोंथांनि जि स्टेटास, बे स्टेटासखौ नोंथांमोना बेबायदिहै गासै डिटेल्सखौ नुनो मोनगोन। बेवहाय नोंथाङा नायदो, फार्मार्स नेम, नोंथांनि फार्मार जे नामाव एप्लाइ खालामदोंमोन बे गासै डिटेल्सआ बेवहाय ओंखारनानै फैगोन। नोंथाङा बेवहाय मबाइल नाम्बार रेजिस्टार होदोंना होआखैमोन बेबो ओंखारनानै फैगोन। बिनिफ्राय नोंथांनि आधार नाम्बार, गामिनि नाम, टाउननि नाम, रेजिस्टार नाम्बार, बेनिफ्राय गासै इनफरमेसनखौ नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय मोनसे खोथाखौ नोजोर होनो नांगोन जे बेवहाय नोंथांनि जि आइडि, बे आइडिया बेवहाय एक्टिभ दं ना इनएक्टिभआव दं, बेखौ नोंथांमोना बेवहाय चेक खालामनानै लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय दानिया नोंथांनि जे गासै पेमेन्ट, बेवहाय नोंथांमोना बेसे इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना बेवहाय मोननो हादों, बेफोर गासै इनफरमेसनखौ बेवहाय नोंथांमोना मोननो हागोन। जे बिथाङा जाय आं बेवहाय चेक खालामदों, बिथाङा 5th नाम्बार इनस्टलमेन्टसिम मोननो हादों। बेवहाय 6, 7 आरो 8 नाम्बार इनस्टलमेन्टआ बेवहाय पेन्डिं जानानै दङ। नोंथांमोना बेखौ नोजोर होनो हागोन जे बेबायदिहाय नोंथांमोननि जि इनस्टलमेन्ट, जायनियाव बे राङा हाबाखै, बेवहाय पेन्डिं नोंथांमोना दिन्थिनाय नुनो मोनगोन। बेनिफ्राय जायफोरनि जाय इनस्टलमेन्टआ बेवहाय हाबबाय, बेयाव नोंथांमोना बेवहाय गासै क्रेडिट डेटखौ नोंथांमोना बेवहाय हाबनाय डेटखौ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन। बेनिफ्राय बेवहाय मोनसे UTR नाम्बार दङ, नोंथांमोना बेफोर गासै इनफरमेसनखौ बेवहाय मोननो हागोन। स' बेबायदिनो नोंथांमोना नोंथांनि बबे इनस्टलमेन्टखौ नायनो, बेवहाय नोंथांमोना बेखौ गोरलैनो अनलाइनाव चेक खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनोब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबाव।